बिथांमोननि नैबे गोदान भिडिअ'खौ दासिमबो फुल नायाखै अब्ला बे भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान बर' भिडिअ'नि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअ'नि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअ'खौ जोबजासिम नाय। आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअ'खौथ' लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि आपडेटनि टाइटेलानो जादों लामा दथानि अनजालि। बेयो मोनसे गोदान बर' शर्ट मुभि। दासिमहालागै फुल नायाखै अब्ला बे भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लानो हागोन। आं बिथांनि इउटिउब चेनेलखौ जोबनायाव बुंनानै होगोन। नैबे भिडिअ'नि एक्टरानो जादों मिनिसोरां आरो एक्ट्रेसानो जादों मिजिं। लोगोफोर, बिथांमोना दासिमबो नैबे भिडिअ'खौ फुल आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना बे भिडिअ'खौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनो नाजागोन। नैबे भिडिअ'नि कास्टिंफोरानो जादों मिजिं, अभिषेक, सानसुमा, गणित, बिरमल, कनिका, नेहा, अलंबार, हिसिका, सोरां, सुमित आरो नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान बर' एक्सन मुभिखौ नायनो थाखाय नोंथांमोना बयबो एक्साइटेड जानानै थादो। लोगोफोर, नैबे भिडिअ'नि डिरेक्सन प्रडिउसारानो जादों सुबुं आरो बे भिडिअ'खौ बिथांमोना जेब्ला फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होगोन। बेनिखायनो आंनि नैबे भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनानै हरदो। लोगोफोर, नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। नोंथांमोना बिथांमोननि नैबे ट्रेलारखौ नायनो थाखाय दा बड' ट्रेलार इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे स्क्रिनाव नुनाय इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअ'खौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। जेब्ला बिथांमोना बे भिडिअ'खौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनाय बायदि। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान भिडिअ'नि आपडेट होनो सानदोंब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हर आरो नोंथांमोना दासिमबो आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखै अब्ला नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जानो हागोन। आं बे भिडिअ'नि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना चेक खालामनानै नायहैदो।